मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोन जोंहा बर'नि एक्टर फिन खेब भाइराल जादों स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय आरो सासे मादैनि जे आखल बे आखलखौबो नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जोंहा बर'नि एक्टर भाइराल जानायनि सायाव दिनै बर'नि एक्टरा फंसे बाथ्रा बुंहरदों जायजों भाइराल जादों बे हिन्जावखौ फंसे बाथ्रा बुंहरदों दिनै नोङो आंखौ मानो भाइराल खालामनांगौ जाखो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां लाइक हरदों गोबां कमेन्ट हरदों गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदों आं लाजिनाय मोनबाय आंबो नोंखौ ओरैनो हगारा बाजारि थाजारि होननानै बे बर'नि एक्टरा बे हिन्जावसाखौ रायदों अब्ला रायजोफोर दिनै आङो फंसेल' बाथ्रा बुंगोन स' बिथाङा लाजिदों नङा होनब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां रायजो राजाफ्रा मिन्थिनायनि थाखाय आरो गावनि न'खरनि सुबुंफ्रा मिन्थिनायनि थाखाय दिनै बे एक्टरा लाजिनाय मोनदों लोगोसे गोरोन्थिखौ मावनोब्ला बे एक्टरा लाजियाखै नाथाय गोरोन्थिखौ मोन्थिनायावबा लाजिदों नङा होनब्ला खिबु मोखां साला बे एक्टरा मिथिबायना खिबु मोखां साला गोरोन्थिखौ मावनोबा लाजिया नाथाय गोरोन्थिखौ मिन्थिजानोबा लाजिदों नङा होनब्ला अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय बे मादैनि मोनसे भिडिअ क्लिप फारसेथिं बे बर'नि एक्टरनि भाइराल कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय अब्ला आङो स्क्रिनाव होबाय आंनि माबाखौ जाबायना मान सन्मानखौ माखौ मिनिखो आंनि मान सन्मानखौ जाबाय मानो मान सन्मान मा जाखांबाय मान सन्मान जाबाय आंनि खैलाख मानसि नायखो खैलाख कमेन्ट हरजोबखो खैलाख फेसबुकआव सोरनि फेसबुकआव हरखो हो बैलाबानो मोनो नों मोजां नोंखौ खासेयाव दंबाना साला नों आं बिसोर सारबाय आंनि लाइनखौ साला नोंबो फनहरबाय नांना हरबाय आंजों सिदै सुगामोन मा होनो नामा हरा हो साला नों बिदिसो आंबो बुंथारबाय आंखौ बिदि दाखालामग्रा साला आं मा खालामदों साला नोंबा सिदै साला आंखौबो जाजोब्बाय नों मा खालामदों न' आंथ' मिथिया नोंखौ फाग्लासो होनां दाना फैया माहो दायो बिसिमोन आं दानदोंबा मानसिफ्रा माने नुजोबखायो साबैसे मानसि फन हरखानो फेस्लासिनाय फन हरजोबबाय आङो माबा आंजोंलाय फेस्लाया फेन दंसै आङो माबा फेस्लाया फेन दं आंजोंलाय फेन नांलायगौ नों फेसबुक हरनाया फेन नांलायगौ नामा फेसबुक हरनाया फेन नांलायगौ हा सासे मोनबानो ओरै गासिबो फानायजोबो लासिंसिं नै एक्टर गोदान ओंखारबाय नै एक्टर गोदान फिल्माबो ओंखारसिगोन जाबाय फट' फैयो साला आंखौ बिदि खालामदों मोजां मावजोब्बाय आङो आं लाजिबाय आं न'आव थांनो लाजिबायसो आं फोरोंखाबाय ना माबाल' खालामनानै दोनबायखाबाय ना माथो बुरजा साला आंखौ जुदि नोंसिनि न'खरनिया माबा बुङोब्ला नाय नोङो साला नों आंखौ बिदि खालामना होथारबायना बै खालिया फट'खौ लायै फानमारथारबाय बे साला नायदो नों एबार आङो नोंखौ माबायदि फानलायफिनगोन आं साला आंखौ बिदि खालामदों ना खालामदों दे ओमफ्राय आं मा खालामदों मा खालामदों माने फेसबुक नुजोबो मानसिफ्रालाय आं मा खालामदों भाइ बेसेबां गाज्रि कमेन्ट लिरजोबनाय गासिबो साला सनमान गैया साला आंखौ जाथारबाय साला आं खर' जामारथारबाय साला माबा मोनजायाखै नों फट'खौ लायै माने बिदि खालामनांगौ नोङो ओमफ्राय आं मा फट'खौ खालामासै खाबाय आं ओरैनो सेबल' खालामनानै दोनदोंमोन खाबायना सेबल' खालामनानै दोननाया मानो बिदि जाखो दा मानो बिदि जाखो मालायफोरनो मानो हरनांगौ नोङो मालायफोरनो मानो हरा दाख्लैफोर मा मालायफोरनो हरखां दोनदो नों अब्ला मानाव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना मा बुजिनो मोनखो बे भिडिअनि गेजेरजों बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जे नोंथांमोननि बेफोरबायदि लाइक आरो साबस्क्राइब खालामनायजोंनो आंनि गोसोआ बा आङो मटिभेसन जाहाथे मोनो आरो इयुनाव आङो जाहाथे मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो